नै जों दा हाजोआव मा लायनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय। मोदाय गोनाङावसो थांगोन जों, मोदाय गोनाङाव। वाव बुट वाव वाव होनलायनाय जों दा बामोनसुला हाजोआव थांनो नागिरगासिनो, बादामालि नायनो नागिरदों। सिगांहाय उन्दैयावल' नायफैनायमोन आरो हाजोआव माबा माबि नायनो होननानै लादलाबायनानै फैबाय। उफ अन्थाइबारियाव फैबाय नै। वाव उरि माजों गाखोलांनो नागिरखो नै। देन्जार जायगायावसो फैबाय। लामायाव बिसोरखौ हमना बोखानांगौ बोना लाना खानांगौ। आंनि थ' खुदा साइ बाबा बेखौ बायनो हायो नै बेखौ थां नोङो। Adik. थांबाय बिसोरो। बेजों थांगासिनो जोङो, नायलांबाय थाबानो जाबाय। हा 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 बबे जायगायाव दंफैयो जों नुवाखै। भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। देन्जार देन्जार। सिङाव हाबलांसै, नायलांबाय थाबानो जाबाय। नायलांबाय थाबानो जाबाय। नोंसिना देखायगासिनो। देन्जार जायगायावसो फैखाबाय जोङो, नायलांबाय था। देन्जार जायगायावसो दंफैयो जोङो, देन्जार जायगायाव। देन्जार जायगायावसो दंफैयो जोङो, नायलांबाय था। बिरबावला सिखिरिया नै। वाव दा बेसेबांबा गोजौआव दंफैयो। मा बुस्थु बियो नोंसोर मिथिगौ ना? सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहर मा बुस्थु बियो। दे जुरिजेनदो नोंथां। ओरै बख'बाय, ओरै बख'नानै ओरै जिनबाय,
बे गोसोम गोसोमखौ गारबाय ओंखाम उखैबाय नालाय जोङो हाजोआव फैनानै ओमफ्राय नै बेखौ जिरबाय नालाय गोसोम गोसोमखौ ओरै गारसनबाय जाबाय खुगा देखायफिननोसै अबे देखायफिन गैला मनलांजोब्बाय बे दै थायो बे सिङाव दै थायो दै बोगांबाथाय आराम जायो नैबे सिङाव फिथाइखौ देखायदे फिथाइखौ देखाय जाजायो गोथांनियाबो जाजायो नैबेखौ जिरनोसै मोननैखौबो देखाय इलाय बेखौ बख'बाय थल्ल' इलाय बोखावबाय ओरै जिरबाय खेनसेनो 2 के थांगासिगोन बे हाग्रानि जमालिया नैलाय हा होननायाव नामा सर्ट भिडिअ नागारदो बेखौ कमान्ड' लागोन जोंबो कमान्ड' जाबाय फाग्ला बायदि गोजौआव गाखोना फैबाय जों नायदो बा दासो सफैबाय हैस बाब बेनो फोजोबनोसै बेसेबांबा गोजौ हाजोआव गाखोना फैबाय जोङो बाय बाय